डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिबाय। बे समाव दिनै जोङो डिमाकुसि दखरा एबसु हिसाबै जोंहा दखरा एबसुनि सिङावनो गंसे बेसेन नाङै हस्टेल दङ आरो बे हस्टेलाव जोङो थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरखौ लाखिनाय जायो। बिनिनो दिनै जोङो एन्ट्रेन्स एग्जाम लादों नैबे डिमाकुसिनि ट्रिनिटी जुनियर कलेजाव। गासै थाखो 9 आरो थाखो 10 नि गासै सा 75 फरायसाफ्रा दिनै बे हस्टेल एन्ट्रेन्स एग्जामखौ लिरदों। गोजोननाय मोनदों फरायसाफ्रा हस्टेलाव थानो थाखाय खोब माने गोसो गुदुं आरो जोंनि डिमाकुसिनि फरायसाफोरनि दिथागिरिफोराबो डिमाकुसि दखरा एबसुनि सिङाव थानाय हस्टेलाव गावबा गावनि फरायसाफोरखौ दोननो थाखाय खोब माने गोसो गुदुं जायो। बे लेखायैनो दिनै सा 75 फरायसाफोरा बे एग्जामखौ लिरदों, जोङो गोजोननाय मोनदों। डिमाकुसि आन्चलिक एबसुनि सिङाव थानाय बे रेसिडेन्सियेल हस्टेलखौ थांनाय 2008 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। बेनि गाहाय उद्देश्यआनो जाबाय जे मोनसे समाव डिमाकुसियाव बर' मिडियाम फरायनाय फरायसाफोरनि फार्स्ट डिभिजन नागिरनानै मोनामोन। जाय समाव जिल्ला एबसु आरो मिरु एबसुआ फार्स्ट डिभिजन हल्डारफोरखौ माने बरायनाय हाबाफारि लायो, बै समाव डिमाकुसि ओनसोलनिफ्राय बा डिमाकुसि दखरा एबसुनिफ्राय सासेबो बिदि फार्स्ट डिभिजन लाग्रा फरायसाफोर मोननो हायामोन। आरो बेखौ माने सिन्था खालामनानैनो थांनाय 2008 मायथाइयाव बै समनि एबसुनि दैदेनगिरिफोरा, डिमाकुसि दखरा एबसुनि दैदेनगिरिफोरा बै हस्टेलखौ जागायदों आरो जागायनायाव साथामल' फरायसाफोरखौ लाखिजेनदोंमोन जागायजेननायाव। आरो बै समाव मात्र थाखो 10 नि फरायसाखौ लाखिदों आरो जागायजेननाय बोसोरावनो आं जुदि गोरोन्थि बुंफ्लाङाखैब्ला साथामबो फरायसाया फार्स्ट डिभिजन मोननो हादोंमोन। आरो बेनो माने फोथायनाय लाबोदोंमोन जे मोनसे स्पेसियल केयार जुदि फरायसाफोरखौ लानो हायोबा जोंनि फरायसाफ्रा माने हायै गैया, बे मोनसे फोथायनाया फैदोंमोन। आरो बै बोसोरनिफ्रायनो दिनैसिम कन्टिनिउआसलि 2025 सिम 17 बोसोर जाफैबाय डिमाकुसि नैबे हस्टेला, आबसुनि सिङाव थानाय हस्टेला। आरो दिनैसिमाव जोङो सा 16 फरायसाफोर जोङो लाखिनो हानाय जाफैदों। आरो बे थांनाय गोलाव बोसोरखौ जुदि नोजोर होयोब्ला बै हस्टेलनिफ्राय साफ्रोमबो फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट खालामनो हादों। समाव जोङो डिस्टिंसन, समाव गासैबो फरायसाया 100% फार्स्ट डिभिजन लानो हानाय फरायसाफोर जोङो मोननो हादों। बेसेबां पार्सेन्ट लानानै पास जानो हागोन माने हस्टेलनि एग्जामाव? हाइस्ट माने 88% दिनैसिमाव आरो सरि 90 औ देग्लाय बोसोराव 90% लानानै पास खालामदों। बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव। आं जायखौ 98 जौखोन्दो होननानै बुंदोंमोन, बिथाङाबो बे हस्टेलावनो थानानै फरायदों। बिथाङा NIT कमप्लिट माने NIT फरायनानै माने बिटेक खालामबाय आरो दिनै बिथाङा माखासे माने सिभिल सार्भिस प्रिपारेसन खालामदों। बेबायदिनो गोबां माने फरायसाया हस्टेलाव थानानै बिदिनो इन्जिनियार, डक्टर फरायनाय फरायसाफोर जों मोननो हाबाय। देग्लाय माने गासै सा 10 फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद होदोंमोन, बिनिनो 100% जोङो पास खालामदों आरो 9 जना मोजां पार्सेन्ट लानानै फार्स्ट डिभिजन मोननो हादों। जोंहा नैबे हस्टेला एसे लिमिटेड सिट दङ। जोङो सा 16 फरायसाफोरखौ लाखिनो हायो। सिटनि केपासिटिया खमखाय जोंहा एसे उसुबिदा जायो। जायखिजाया सा 75 फरायसाफोरा आनजाद लिरदों, बेनिनो सा 16आल' जिहेतुके पास खालामगोन बा सा 16खौल' जोङो लाखिनो हागोन। दा बेखायनो माखासे फरायसाफ्रा बेयाव सिट मोननाय नङा। बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जे बिथांमोना माने हस्टेलाव माने जायगा मोनाब्लाबो बिथांमोना न'आवनो थानानै मोजाङै फरायगोन। आरो बिथांमोनखौ दखरा एबसुनिफ्राय नांगौ बायदियै गासै समावनो खबर लानाय, न'आव थांनानै माने खौरां लाहैनाय, बेखौ जोङो खालामगोन आरो खालामबोबायनो थादों। दिथागिरि बिथांमोननिसिमबो दखरानिफ्राय खावलायनाय थागोन जे बिथांमोना गावबा गावनि फरायसाखौ माने हस्टेलाव सिट मोनाखिसै, हस्टेलाव दोननो गोसोमोन नाथाय सिट मोनाखिसै बा थानो मोनाखिसै बिदि होननानै जाहाथे रावबो नार्भास जाया। बिथांमोना न'आव थानानै गावनि फरायसाखौ एसे जोथोन लागोन आरो जायखिजाया समाव माबा मोनसे बुंनांगौ बा फोरमायनांगौ दङब्ला दखरानो फोरमायहरगोन। दखरानि मावथिफोरा लोगो लोगोनो न'आव सहैगोन आरो खौरां लाहैनाय बे खामानिया जोंनिफ्राय थागोन। दा बेखायनो
नार्भास जानांगौनि खोथा थानाय नङा। साफ्रोमबो दिथागिरि बिथांमोनखौ जोंनिफ्राय खावलायनाय जे गथ'फोरखौ मोजाङै जोथोन लागोन आरो मोनफ्रोमबो आनजादाव मोजां फिथाइ मोननो थाखाय माने नोजोर होगोन।